তিনি जों साइमानखा তিনি বরং गोनां डेविड मुरा सिंह आगरतला तो दिल्ली जे हिमी थांमानि তিনি बिनि साखामिया ngै थांखा कारण बेलाय सातुं ते हाथाय गाननानैबा आबनि बागै प्रब्लेम मोनखा दाबुक बनो आसाम हास्तेनि हयते जों जुवाई हस्पिटालाव लांङै दङ साइमानखा जे बेलाय सान माने हेकेबा सातुं सान स्ट्रखाय इंखा किसा लेंजाक दाबुक बनो लांङै दङ जुवाई हस्पिटालाव ani CA Rahul Deborma bin logio tongo boba yang koksaka je hospital langai update 3D ni sajak bini naharmung Chiniti Prasad phano fionar bagai Delhi thang tonga bujung jotono saimano সারা ত্রিপুরানি যত ত্রিপুরাসানি आशीर्वाद हामक्राय दङ जों साइमानो जे आं निजे बायथां बिनि बागै प्रेयार खालायनाय जे दाक्ति दाक्ति हामै बासाथों बै चिनि बागै दाक्ति दिल्ली हिमै थानायनि बागै कन्टिनिउस दाउसु जरातै बो हिमैनो थाङै दंख आंनि पार्सनेल CA बनबो लगी रहरजाकबा बोताबुक डेविड मुरा सिंहनि लगियान दङ आंनि CA राहुल देबर्मा बबाय आं कन्टिनिउस ग्रोङै दङ मिया हरावबो कक साजाक कारण डेविड बाय डाइरेक्ट कक सानानिकै बो बेलाय लेंजाक आबनि बागै बो जेहेतु हिमै लेङै दङबा बबाय ग्रोङैयावै आंनि CA जेहेतु बर्न सुबानानि बागै रहरजाक बिनि लगियो गे बरक सुबासु खालाय दङ जेकुनु प्रब्लेम्स गे जों लगियो दङ जों त्रिपुराव जारा तिप्रासा दंनाय र डेविडनि बागै जोंनि जतनि खावनो सुरिमुं दंथुं जे दाक्ति दाक्तिखाय हामै बाचानानि बागै दाबुक जोंनि जारा नायदंनाय आंनि लाइभ नायदंनाय र गोबां खावस प्रश्न सोंहरो जोंनि बरं गोनां ताकु डेविड मुरा सिंह साखामिया बाहाय सादिस प्लिज क्रिस किशोर देबर्मा बिनि ताबुक दाक्ति किसा सेन्स फायखा ताइसिं लेंजाक दंमानिनो ताबु हाइपानो हस्पिटालाव तलाङै दङ जेहेतु बिनि लगियो बरक रक दङ जोंनि बिनि वारियर्स रक बरक बनो हस्पिटालाव तलां दङ स्पेशली आंनि जे CA बो बिनि लगियावनो दङ ताबु बनो हस्पिटाल तलांथानि आं बिनि बिसिंथैनो जत आपडेट नाहरै दङ बाहाय बो जागा बति प्रब्लेम गे सब समयबो फन खाइमायो कारण बर हिमै दङ जाराव बार बार फन खाइखांके बर फन पिकआप खाइ कक सानानै बरबो लेंब्लेना कन्टिनिउस हिमै दंमोन बागै ओमफ्राय एपेनो जत लुकरक नमन कइनाय बिनि बागै जों जतनो सुरिनानै थुं जे बाकी स्टेट रगबो बाहाय बाहाय जुबायमान सिन बुबाग्राबाय जों कक सालाय रेडि खाइजाकनो गाय जों निजि बायथांबो जतनो बुबाग्राबाय कक साबैनो जत स्टेप नाहारि दङ ते बिनि लगियो जे आंनि CA रहजाक दंनाय राहुल देबर्मा बनो आं अफिस सामुं खालायरियाबै बिनि लगियो रहरै बिनि याप्रिसेतानि बनो लगियो रहरजाक ओ जागानि बिनि जे अफिशियल सामुं आंनि जे CA बिनि अफिशियल सामुं बो हिमतेतैनो जे आंनि खालायनो नांमानि बो खालाय दङ आबन बागै बनो आं रि रहरजाक आशा खायो दाक्तिनो हामै बाचावन हिनि जे आंनि लाइफ नाय दंनाय जत लुकरकनो अमन कइनाय चिन्ति प्रासानि बागै सामुं खाय दंजावो जिनि फायुं डेविड मुरा सिंह बिनि बागै जतनो सुरिनि दिहिनिनो आं जत लुकरकनो कइनानि मुचुङो सु त्रिपुरा सिमिया त्रिपुरानि हास्टेव जारा चिन्ति प्रासा मेघालय रग आसाम
tei Guwahati town rogo sini lukurok tongnai rok borok bo naising laijakno bono karibo jefru West Bengal Bihar Uttar Pradesh rok jefru cross khayo ajora rogo bo sung oro tongyawi sung aro thangai sini David Murano sung subasuk khlainai gai jotono no koyo jotono suri jabaidi amsungno joto kaham kurung tongbaidi sini dofa muthangai tongjana tongnan nangnai kesung thansa tongkai sung oboshoi sini naharmung sini wansukmung abo sung salsa sung oboshoi mannai sini imang salsa sung muk thangnai kintu sung joto thansa kai samung ma khailene thansani jobabo sung joto miliwi ma tongnai kyabuni bagai joto tiprasa lukrok ton ani khaksangma tei hamjak muyaforo tei ishorni thani obno suriwo je sini borong gonang David Mura Singh dakti hamai basathung tei bono tebo ishor fan rithung de chini dofani bagai wasu kosto kai diliwo himthang tongmani jorawo kamsungno jotono hambai sung financial jodi naka ang tuisa live khaifinai sini uri Bihar Uttar Pradesh ro sogoi pru sung norno tuisa update nai amsung situng jotono kaham kurung tongbai di hambai